गेलेगोन आंखौ बेबायदि थगायगोन आं माब्लाबाबो साननो हायाखैमोन नोंखौ सिरि सिरि नों दावखाजोंसो बेबायदि सोमोन्दो नोंनि सोलेरा दावखाजों नाथाय नोंनि गोसोखौ आंनो होफ्लादों नोंनि गोसो आरो नोंनि सोलेरा जुदि दावखाजों नोंखामोनब्ला नों मानो आंजोंथो मोजां मोननायनि फावथिनाय गेलेया हो फेथें नोंनि बै गोदै रावजों आंखौ राव होनाय आंजों गेलेनाय बेफोरो दाबो आंखौ सौखांफैयो फेथें आंखौ दाबो दुखु होयो आं नोंखौ दाबो बावनो हायाखै फेथें बावनो नोंखौ नों आंखौ मानो एसेबां थगायखो दाबो हायाखै आं नोंखौ बावनो दिनै नोंखौ लामा नायैनो आंनि दिनफोरा बारलांबाय नाथाय आंखौ एसेबां थगायनानै माथो मोनखो नोङो आंखौ दुखु होनानै मा मोनखो नोङो जेबोथ' मोननाय नङा दुखुनि अनगा नोंबोथ' जेबो मोनफिननाय नङा बायग्लिनाय गोसोखौ लुखांफिननो आरो बेसेबांबा सम नांबावगोन फेथें गोरोन्थि खालामबाय नोङो आंखौ सोगाबबाय नोङो आंखौ मानो सोगाबखो मोजां मोननायनि बान्थाया आंनि मेगननि मोदैयासोमोन नामा बे जायगायावनो सानैजों लाइन मारियोमोन दिनै बे जायगायावनो आं हारसिं गाबबाय दङ फेथें नोंथ' मिथिया आंनि दुखुखौ आयै मानोथो गाबबाय थाखो बेलाय फेथेंनि मोजां मोननाय जारौसोथ' मानोथो गाबबाय थाखो बेलाय जारौ ओइ जारौ आंखौ गाबनो ओंखारदों आंहा गाबनायनि सम सफैदों गाबनो हो आंखौ गोसोबायदि गाबनो हो जारौ मानो गाबदों नोंलाय मा जादों नोंहा ना फेथेङासो नोंखौ माबाफोर खालामबाय मोजां मानसि नङा बे फेथेङा मोदायसो बियो मोदाय आंखौ सोगाबग्रा मोदाय फेथेंखौलाय मानोथो मोदाय होनखो नोंलाय फेथेङा एसेबां मोजां सेंग्रा मोजां जोबोद मोजां फेथेङा मोजांथ' आरो लाजियाबो नोंसोरनि नखरनि मानसिफोरा गासिबो गाज्रि सासेबो मोजां नङा सानदोंमोन आं फेथेंखौ मोजां मोननानै नोंसोरनि नखरनि मानसिया गासिबो मोजां आं थांनानै आलो गोजोन थाहैनो मोनगोन जाहैनो मोनगोन नाथाय गैया गाज्रि नोंसोरनि नखरनि मानसियानो गासिबो गाज्रि आरो बे फेथेंखौथ' दाबुंसै मोदायसो बियो मोदाय साला सोलेरा गुबुनजों गोसोआ गुबुनजों आंखौबो मोजां मोनफ्लानानै आंनि सोलेरखौबो जानानै आंखौबो गारनो नागिरदोंमोन बियो मोदाया रागा जोंबा माबा माबि खालामनो गोसो जायो आं बेखौहाय माथो जारुआबो बे खोथाखौनो बुंबाय जोंनि नखरनि मानसिफोरा मोजां नङा होननानै नंमारगौ नामा जोंनि नखरनि मानसिफोरा मोजां नंमारा नामाथाय बिदिब्ला जारुआबो जोंहानि नखरनि मानसिफोरखौ रागा जोंनानै दङ बेथ' बुंदों हायोब्ला माबा माबि खालामगोन होननानै आं जि खामानियाव ओंखारबोदों बे खामानियानो दिनै जाफुंमारसिगोन आंबोथ' बै नखरखौ फोजोबस्रांनो साला दायना नागिरदों अबाव दं दायना आंथ' मिथिनाय नङा हयथ' बे मिथिबायदां बेखौनो लोगो लानानै सानैजोंहाय दायना रायहैनोसै नखरनि मानसिफ्रा थैजोबथोंसै साला नै जारौ नों गाबनाङालाय आं नोंनो फंसे खोथा बुंनि गाबनो गोसो जादों आं गाबबायानो थागोन आङो फेथेंनि थाखाय गाबबायानो थागोन आङो मा बुंनो गोनां बुंबाय था गाबबाय थागोन आं गाबनानैनो खोनासंगोन आं नै नोंथ' बुंदोंमोन हायोब्ला फेथेंखौ माबा माबि खालामगोन नों मा खालामनायनि खोथा बुंदों जेनेबा दायना माबा मोनसे बेफोरबायदि अजा माबा माबि हो औ रागा जोंबा बिदिनो खालामनो गोसो जायो नै जारौ दे बिदिब्लालाय जों सानैजों लोगो नांनानै खामानिखौ मावनोसै आंबो आंनि नखरखौ फोजोबस्रांनो थाखायनो दिनै दायना नागिरनानै फैदों बहा दङथाय आं मिथियानो मिथिबाय नामा आंनि नखरनि मानसिफोरखौ आं एकदम रागा जोंबाय नों बुंनाया सैथो जोंनि नखरनि मानसिफ्रा रावबो मोजां नङाथ' दे जारौ नों मा बुङो माबायदि मानसि नोंलाय गावनि नखरनि मानसिफोरखौनो मा गोसोजों दायना रायनो नागिरखो नोंलाय आं हाया आं बेबायदि मानसि नङा आं फेथेंजों नासयजानायनि फेथेंजों गारजानायनि धिक्कारावसो बुंफ्लांनायानोलाय आयु आं हाया आं बेबायदि खामानि मावग्रा मानसि नङा थोद नोंसानि मानसिफोरा माथो एसेबां मोजां
गासैबो आब' सोरांस्रियाबो आरो आयंमोनाबो एसेबां मोजां। नोंलाय माबोरैथो गाज्रि सानखो? आरोथ' नोंलाय बे न'खरनि बिहामजोबावसो। थैबाय दाना जामब्रासो लाफैबाय आङो। बुङाबानो जायोमोन बिनि सिगाङाव। गैला, बेबो केन्सेल जासिगोन। बेथ' खोन्थाना होथारसिगोन। पेकिंजोंसो आंहा गाज्रि जादों, नाथाय माखासे मानसिफोरजोंथ' आंहा गाज्रि जायाखै। सासेनि थाखाय गासैखौ आं बिदि खालामनो हाया। पेकिंआ आंखौ दुखु होदों। पेकिंखौ आङो सानसे पस्टाय होफिनगोनसो, नाथाय आं बेबायदि खालामा। आं गिलायलांबायहाय नोंनि खाथियाव थांनोसैहाय आं। माथो गथ' फिसा आंखौ जावनानैसो थांबायहाय। थै, बे बुंबानोखि आं फासयना थागोन नामा? आंनि थांखियाव आं जाफुंहोथारनांगौ। आंहा मैयाहायनो चेलेन्ज लाखानाय दङ। आंनि सोलोजों नङा, बुद्धिजों नङा, आं माबा मोनसे खालामथारगोन होननानैहाय। जेना आं जेना, नागिरलांनि र'। बहाबा नागिरना मोनगोन आं बेफोरबायदि मानसि बुथारग्रा दायनाफोरखौबा। बेफोरबायदि अजा मानसिफोरनि न'आ बायला सिला जायोनोहाय। दाउ गन्द्रा, मोसौ गलि बेफोरबायदिसो जायोनो। बेफोरबायदि न'आवसो नागिरलांनांसिगोनदां। माथो बेबायदि न'खौनो नुनो मोना, गासिबो बिल्डिं गोजा। अबे मोनसेयाव थांना नागिरहैगोन जाखो दे आङो? आरो सोंनोबाबोलाय सोरनियाव मा होननानै सोंगोन दे? हनै सासेनाव सोंनायावनोबा सासेजोंसो जावजाबाय। मा होननानै सोंगोन आं? सोरनाव मा सोंबावगोन आं? थांबाय थानि र', थांबाय थानि। जेरावनो एकदम जाम्बिबि जाम्बाबा जायलाला लेथ्राथ्रा दुखिया नुयो, बेफोरबायदियावनो सोंनोसै, फैसा एसे होफ्ला होफ्लि। सोरखौ लोगो मोनागौ, सोरखौ लोगो मोनलायखौ नुबायना? नै, बहाथो थांनो नागिरदों नोंलाय? रायलायाबा हामगौ सानदों, रायलायबावबायसो। खोनायाखै नामाहाय? आयु, सिनायनाय मानसिखौनो एसेबां ओरै बाहादुरि खालामनो नागिरो। बहा थांनो सोंदों आं नोंखौ? ओइ, थांलाबायनो लामा लामा मानसि नागिरदों आं। मा मानसि नागिरखोहाय नोंलाय? हाग्रानि मानसि ना न'नि मानसि? बोरायना सेंग्रा नागिरदों? आं जेखि मानसि नागिरा, मानोथो नांगौ? बहा थांनो नागिरदों? सिरि सिरि थां गाबागाव। नोंलाय माथो फिसाइखौ गारनानै खारबायमोननो दा? माब्लाथो फैफिनखो? मा होनदों? खोनायाखै, मोजां बुंफिनलाय। नोंलाय माथो हौवानिफ्राय फैसा लुथिनानै खारबायमोननो? आयु, मा सरिद खोथाहाय बेफोरलाय? आंलाय बहा खारलाबायनांगौ जाखो? औ, गामियाव गासिबो मिथिजोबो ना नोंखौ खारबायमोन होननानैहाय। बेनिखायनोसो सोंदों दा आङो। हा बेसेबांथो फैसा लुथिनानै खारा? बहाथो खारामोन? ना सोरबा हुवा लानानैसो खारदोंमोन? ना हारसिंसो खारदोंमोन? ना लाखिजायासै? थोद, सिमाङावसो नुखो ना माखो नोंलाय? जाम्बि सोंलाबायनो। थां, बहा थाङो? गोदाव सोराव। नंगौ खोथाखौ बुंबा लाजिमारोहाय मानसिफोरा। लाजिबाय दा? आइ, गामियावलाय मा नङाफ्रा मा दावराव जादोंलाबायखोहाय आंखौलाय? हद, बे लामाजों थांजानाय नंलाहाय। दा सोरबा सासे लोगो मोनलायगोन आरो सोरबा सासेयासो बुंलायगोन। बेलेग लामाथिं नागिरलांनोसै आं। ओरैमाबो बे जायगाथिं दायना गैया बायदि मोनखादों आं। आंनि खोथाया गामियाव बोरै दावराव जाखो? सोर खोन्थाथिंखो आंखौहाय? लासिंसिंनो माथो ओंखारथेनो हायैसो जाबाय आंलाय। बे लामायाव रावखौबो लोगो मोनाबा हामथारसैहाय। आंनि फैनाय थांखियाल' जाफुंथोंसै। बहा मोनगोन आं दायो दायनाफोरखौबो? थैबाय, बिसोर सानैखौ नायनो हाथारलां। सासेखौबो दहाय लोगो मोनखांबाय, आरो सासेयाबो बबेबा थमफ्रा नुजाफैलायबाय। बेबा दायो मा बुंबावोसै? माखौथो मिनिखो एसेबां नाङा गोदैनो? नोंखौ नुनानै मिनिनो ओंखारदों आङो। फाग्लि जायाखैथ'? फाग्लि मानसिफ्रासो बिदि मानसिखौ नुबा गाबग्रा मिनिग्रा बेमार थायो। फाग्लि जायाखै। आं थिगैनो दङ। फोथायाबा नै, आंखौ खेबनानै बोनाय। आइदै होनो रोङोना रोङा? मा बालखौथो मिनिनो ओंखारखो आंखौ नुनानैलाय? जोंनि गामियाव नाम्बार 1 जाबाय नोङो, नाम्बार 1। ए, नंगौ? आंलाय माबा माबिसो बुंसिगोनदां होननानै सानदोंमोन। आंलाय बे गामियाव नाम्बार 1 खा दा बिहामजोफोरनि मादाव। सेथियावनो आं बयनिख्रुइबो समायनासिन, आरो नैथियाव आंनि फिसाया साकरियाल। रावहाबो बेबायदि नङा। सोरहाबा माइ गायग्रा, सोरबा अमा बेपारि, सोरबा मोसौ बेपारि, सोरबा दाउ बेपारि, सोरबा खदाल जावनानै जाग्रा। नङा होमबा? आंल'सो साकरियालनि हिनजाव ना? आंनो टप 10 आव दंखायोना। ओमफ्राय ने? आरो जों गामिनि बिहामजोफोराथ' गासिबो गोसथोलायनानै गाबागावसो खारसननाय, सोरबा दोनखारलांनाय बिदिना।
आंथ' सोंनानै लायजादोंना आंखौ सोंनानैसो न'आव गिदिर हाबा खालामनानै लाना फैदोंना आरो आंनि हाबायाव एकदम दामि दामि सना होसोदोंना रावबो बिहामजोफोरा जों गामिनि बिहामजोफोरा बेबायदि मोनाखै गासैबो आंनो नाम्बार वानखा बे गामियाव आंनो नाम्बार वान नंगौथ' आरो लाजिबायहाय लाजिबाय माबायदि गावखौनो बाख्नायना लानायाना आयु आं बे मा खोथायाव मिनिदों नोंखौ फाग्लि जाम्बि गथ' लाजियाब्रा गावखौनो बाख्नायना लासोदों जेनेबा दे बेफोरावथ' नंगौ दे आरो सेथियावनो ओंखारनो गोनां बाथ्रायानो ओंखारासै माथो नोंनि खुगायाव गियान आखलालाय बहा आखलासो सेथियाव जाग्रोयो दा मानो गंनानै मानो थाखोहाय आंखौ नाय रायलायनि जों गामियाव नाम्बार वानआ जाबाय नोंनि आखल गाज्रिनि थाखाय नों नाम्बार वान जाबाय जाम्बिलाय बेखौसो बुंदों आङो आखला एक नम्बर गाज्रि जाबाय नोंहा जों गामियाव बिहामजोफोरनि मादाव बेखौसो बुंदों आं माथो दाखाल बावैबो फिसाइजों नांलायनानै न'खराव नांलायनानै खारदोंमोननो न'खराव माथो नोङो सानफ्रोमबो नांलायबाय थायोनो सानसेबो बाद गैया सानसे हौवाजों सानसे बिजावजालिजों सानसे बिखुनजोजों मालाबा उन्दै गथ'जोंबो नांलायोनो नांलायनानै माथो नों बहाबा खारोनो माथो हरसे हरनै गाहाम गोमाना थायोनो बिदि जाबाय बे सोरबा बिहामजो मानसियानो रावखौबो खोनाया जों गामियाव नोंखौल' खोनायो बहाथो खारो नोंलाय हरसे हरनै गाहाम ना हाग्रानि हौवाबो दं नोंहा बहाबा गोमाना थाहैब्रबबायनो हाग्रा बारियाव हामा दा मोनसेहाय खोनानायखायसो बुंदों आङो दे बहा थांदो मा दिन सफैखो आंनिलाय आयु लामा मोनफ्रोमबो माथो थाबायनोनो हाला बै लामाथिं थांबाय बिथिंबो आंखौ बुंलायबाय नै बे लामाथिं फैलायबाय बे लामाथिंबो आरो आंखौ बुंलायबाय ओंखारथेनो हाला माथो आं गामियावनो आयु बबे लामाथिं थांबावगोन आङो बबे लामाथिं थाबायबावगोन जानाय नंला बे लामाथिंबो थांजानाय नंला दा सोर लोगो मोनलायगोन आरो सोर मा बुंबावलायगोन जानाय नंला थांनोसै आं बेलेग लामाथिं आरो नागिरलांबावनोसै आं खिन्थु आंनि दिमागा गाज्रिनि सायाव गाज्रिसिन जाबाय आंनि खोथाफोरखौ मालाय मानसिया बोरै मिथिनांगौ आंनि न'खरनि मानसिफ्रा खोन्थायाब्ला गारथारलाङो आंनि न'खरनि मानसिखौ गारथारलाङो साफा नागिर बुथारजोबगोन आं थांजानाय नंला बे लामाथिंबो बेलेग लामाथिं थांलायनोसै आं सासेजों नङा सानैजों नङा साथामजों दिनै लाजि फोनांजाबाय आङो मोनथाम लामा सोलायनो गोनां जाबाय आङो सासे मानसि नागिरनायावनो आरो बे लामायावबा सोरखौ लोगो मोनो सोरजोंबा मा बुंजाबावोसै सेथियावनो पेटेनि गोसोथोनाय जारौजों बुंजाबाय माबायदि बिहामजो नोङो आरो नैथियाव बे लावगि नामा बेजों बुंजालायबाय हौवानिफ्राय फैसा लुथिना खारदों बहा नुखो बे आंखौ फैसा लुथिनानै खारनाय आरो थामथिनिया बुंजालायबाय गामियाव एक नम्बरसिन आंनि आखला गाज्रि हाबाब मा जादों आंनि नामालाय आं मा गोरोन्थि खामानि मावो रे आंलाय माथो मावगाफ्रोमबो मोजां खामानिखौनो मावखायो माखौथो गाज्रि नुयो माने बे गामिनि मानसिफोरा ना सोर बहा थाङो सोर बहा थाङा सोर नांलायदों सोर अनलायदों सोर गानदों सोर गानाखै सोर समायनासिन बेफोरखौल' नोजोर होनानै थाग्रा गोजादां मानसि बुथारनो हाग्रा दायनाल' लोगो मोनथोंसैहाय आङो न'खरखौल' मा गामिखौनो दायना रायजोबनोसै आं हनै बे लामाथिंबा आरो सोरबा सासे ओंखारना फैलायबाय माबा बुंलायसै बेबा आरोबा मा खोनानानै दंलायसै बेबा आंखौबा नै बहा थांनो नागिरदों नोंलाय सानानो हाबलाय लांसिगोन हारसिं बे लामाया मोजां नङा ओरैनोबा गुन्दा मानसि ओंखारसोयो नै बे लामायाव आरो नोंलाय बिहामजो मानसिबावसो हाबाब मादैया बहाबा थांनो नागिरदोंमोन आंखौ बुङालासे नोंनि थांनो गोनां मावनो गोनां खामानियाव सिरि ब्लं थांबा मोजां जासिगौमोन नामाथाय गाज्रि मोनदों ना माथो आं बुंनायखौलाय रावखौबो गाज्रि मोननो रोङा आं सासे मानसि नागिरगासिनो दे थांनोसै आङो ओमफ्राय नै आं नोंखौ फंसे खोथा खोनादोंहाय नंगौना नङा सोंबाबा नों गाज्रिसो मोनगोन ना मागोन खोनाब्रबबायानो बेबो आंखौ मोनसे खोथा मा खोथाबा खोनाखो बेबो आंखौबा दे नोंबा आरो मा खोथा खोनानानै दङ बुंदोलाय नों माथो फिसा मोननो रोङानो नोंगौ गामियाव नोंखौ सांग्रेमा होननानैसो मिथियो माथो नंगौना